खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि रादाबाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान 16 नबेम्बरखौ बिटिसि सोरखारा जायगायारि बन्द होनो फोसावबाय। आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि जथुम्माया फैगौ 25 नबेम्बरनिफ्राय जागोन होनना फोसावबाय। कक्राझाराव हरनि समाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों होनना खौरां मोननाय जादों। बिपिएफ दोलोनि मावथिनि नखराव थांनाय हर गेजेराव गाग्लोबदों होनना मिथिनो मोन्दों। भबानिपुर रन्जन साहा आरो रुपम दत्तनि नखराव सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों। दुथांफोरखौ अरुप कुमार देनि मददगिरि होननानै गोख्रों बिजाथाइ फोरमायदों भुगिनांनाय नखरा। दुलाराय बर' फरायसा आफादजों उदालगुरिनि भेरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय 15 बोसोर सिंनि हिनजावसाफोरनि जोलुर बादायलायनायनि जोबथा गेलेनाय एबा फाइनाल मेचखौ कार्बि आलं जिल्ला एबसु आरो कक्राझार जिल्ला एबसुनि गेजेराव मोगा-मोगि गेलेनाय जादोंमोन। जोबथायाव फाइनाल मेचखौ कार्बि आलं हानजाया कक्राझार हानजाखौ 2 गलाव फेजेननानै देरहासार बान्थाखौ आजावो। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना ओनसोलाव थानाय 3 नं हादानाव सम्बारू बसुमतारी बिथांनि बागानाव सोंथेना दोननाय मोब्लिब बेन्दोंआव नांनानै मासे मैदेरनि जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। बिपिएफ हानजानि मावथि बिक्रम दैमारी बिथांखौ भेरगाव बियाबाव टिसिएलसिसिनि गोदानै मासिगिरि महरै थिसनबाय। आइसिसि उमेन वर्ल्ड काप 2025 आव भारतनि आइजो क्रिकेटार हानजाया देरहासारनायनि उनाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ लोगो हमदों। मख'नो गोनांदि नर्थ इस्टनि गिबिसिन आइजो गेलेगिरि आसाम बकाघाटनि उमा छेत्री बिथाङा गाहाय मन्थ्रिनि सिगाङाव माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। आयरन मेन सरदार वल्लभभाई पटेल बिथांनि 150थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै कक्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव कक्राझाराव इउनिटि रेली हाबाफारि बानजायदों। हाबाफारिखौ फिरफिला जांख्रिना बेखेवना होदोंमोन आसामनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदोंमोन कक्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए नरेन सिस्लारि बिथांजों लोगोसे जिल्ला बेंगिरि मासान्दा मेन्डालिन पार्टिन बिथाङा। चिरांनि खुंग्रि दैमुसा गामिनि अनिल मोसाहारिनि बिसि अनजिमा मोसाहारिया फिसाय आरो 2 फिसाखौ गारना खारनाया 1 हप्तानिबो बारा जाबाय होनना फोरमायथिदों। बेखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 8011839079 अनजिमायाव खौरां हरनो खावलायहरदों। आंनि मुङा अनिल मोसाहारि। आङो दैमुसा गामिनि। आङो मानो होनब्ला आङो न'आव थाया, अरुणाचलाव बांसिन थायो। अरुणाचलाव खामानि मावबाय थायो आङो। गथ' गथाय सेस बेयावनो आंना दैमुसा गामियावनो। बेनि थाखायनो आं माने बेयाव खामानि मावहैयाबानो मोनजाया। आं बिराद दरिद्रनि न'खर जाहैबाय। बेनि थाखायनो आं खामानि मावहैबाय थायो आं बेयावनो। आरो बियो स्कुटि नांगौ होनबा स्कुटि आङो बरनना होबाय। सोर बे स्कुटि नांगौ होननाया? बे आंना हिनजावानो। स्कुटि बरनना होबाय आङो फाइनान्सआव। स्कुटि होब्ला आं खारा होननानै दा स्कुटि बरनना होबाय। स्कुटि बरनना होखांनानैबो आरो बिदिनो आं थाब्ला रायलाया बे रं नाम्बार। आं जेब्ला अरुणाचलाव खामानियाव थाङो अब्लासो बे रं नाम्बार रायलायो। थारमाने नोंना हिनजावा खारबाय? खारबाय, आंनि हिनजावा खारबाय। दा मा जाहोननि थाखाय खारदों होननानै सानदों नों? बे खारनाया जेनेबा बिनो थाखा फैसा होआ, थाखा फैसा बारा नांगौ बिदि आरो। सोरखौबा लांखारनायनि सन्देह ना अबेबा खामानि मावनो खारलांदों बायदि? सन्देहआलाय गासिबो साखि दङ। सोरबा हौवाजों थांदों होननानै बुंदों। बेनि थाखायनो बेखौ फुरा 100आवनो बिदि हमनो हानाय जादों आरो। सोरबा हौवाजों थांदों होननानै। बबाव थांदों बायदि ओरैनो सन्देह? सन्देहआ सन्देहआ जादों तामिलनाडु बा मुम्बाइ बा बेंगालर बिदियाव सन्देह जादों आरो। फन रायलायबाय थायोमोन बियो? फन रायलायबाय थायो, अनेक मानसिजों रायलायो बियो। एकदम सासेल' नङा, अनेक पान्जाबिजोंबो रायलायदों होनदों सोरजोंबा। फिसाफोर दंना गैया? फिसाफोर दं, 2 दं, सासे हिनजावसा। बेसेबांसो बैसोनि जागोन? 9 बोसोर रानिं सोलिगासिनो। ओमफ्राय हौवासाया 15 बोसोरनि जनाथन।
लेखा फरायदोंना फरायाखै? लेखा फरायगासिनो हिनजावसायाबो बे गोबोरावनो होदों आङो गोबोर स्कुलाव औ बियो दायो ओंखाम जानाय लोंनाय गोदाव सोराव जाना दं आरो हराव बिराद गोसोखांबाय थायो बिमाखौ बेसे गोबावसै खारनाया? माबाबाय बियो 10 दिनसो जाबाय ओमफ्राय 10 औ। दिनसो जाहांबाय आरो जाबायानो दां खारनायनि सिगां नोंजों माबाफोर नांलायनायफोर माबाफोर जादोंमोन? नांलायनाय सांलायनाय जेबो गैया नाथाय बियो बिराद थगायो मिसुलिया बुङो गासै गामिनि मानसियानो आंजोंसो लोगो दंजोबो बे गामि दरसेनिल' नङा जोंनि गामिल' नङा गोबोर ओनसोलनि गासैबो आंजोंसो हेफाजाब दं बेखौ गासैबो 2 नम्बरसो होनना बुङो बेनि थाखायनो दा आरो हराव आंथ' सानदोंमोन आंनो नांला बे हिनजावखौ आं गारसिगोन होननानै नाथाय फिसाजोनो आं सोंखोमायो हर उन्दुनाय समाव बाबा नोंनोलाय आइखौ नांगौना नांला आं लाबोला दे लायला दे होनना बुंनाव ओहो जाया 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 आंनो नांथारगौ आइखौ नांथारगौ लाना फै होननानै बिदि बुंबाय थायो आरोना दा रायजोफोरखौ मा खावलायगोन जे बेखौ अबावबाफोर नुसनबायोबा बा नोंनि हिनजावखौ नों मा खावलायहरगोन? अननानै जेनेबा आंखौ अननानै आंनि गथ' गथाय गोदाव सोराव जानाय लोंनाय गोदाव सोराव जाना दं दायो बर्थमान फिसालायाबो गावहरदों अरुणाचलाव दं बेबो खामानि मावगासिनो बेनिफ्राय आरो आं फिसाजोआबो दायो गोदाव सोराव जाना दं आंबो दा खामानि मावहायबानो मोनजाया नै एथ' दुखिया न'खर आरो इथिं स्कुटि फाइनान्स होनो नांगौ जाना दं दा स्कुटि फाइनान्सखौ बोरै होनो आं बेखौ होनो हाया जाना दं दा स्कुटिखौ माने समजायहां जाना दं आरो आंखाल दं दायो बेनि थाखायनो दा आं खामानिबो थांनो हाला गथ' सासेखौ आबदार लाबाय थायोबा स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामबाय थायोबा आंनो जानायखौ सोर होगोन लोंनायखौ सोर होगोन बेनि थाखायनो बिराद माबायाव दं आङो सिन्थायाव दङ दुखुआव दं जास्ट आङो बैखौ आं लायला सानदोंमोन नाथाय गथ'फोरनि गाबनायावनो दुखुनि थाखायनो बिसोरनि मेगन मोदैखौ नुनानै आङो गोसोआनो थानो हायाखै बेनि थाखायनो आंबो गाबखानाय जायो आरो दा फैफिनजानो लुबैयो नामा? फैफिनजानो लुबैदों गथ'फोरनि थाखायनो मानो होनब्ला आंथ' लायलामोन आरो आङो हिनजावखौनो लाला आंनि खाफाला बेनोमोन होननानै साननानै आंनो धोरोमसो मानिसिगोन धोरोम फालिसिगोन आं मिनिस्ट्रिसो मावसिगोन आं धोरोमनि होनना सानना दङमोन आंनो हिनजावखौनो नांला हिनजावखौनो लाला होननानै आंनाव रं नाम्बारनि माबानि मालाय बायदि रावनिबो नाम्बारबो गैया आरो आंना सादा सिदा मानसि आं गुबुनखौ बे खारबाय थादों गुबुनखौ लायब्रबगौमोन दस्रा बायदिबा नाथाय आंनि थांखिया बिदि नङा आं धोरोम मानिनोसो थांखि लादों आङो